खुलुमबाय लोगोफोर बयखौबो गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। तो लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो नुदों जानांगौ ससियेल मिडियायाव बा गोबाङानो मिथिखाबाय जोंनि बिटिआरआव मोनसे ओरैबायदि गाज्रि थासारि जे मोनसे जाथाया जागासिनो दङ पर्बतजरा बासबारि ओनसोलाव। दा बेखौ लानानै दिनैसिमबो रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि आरो गोबां सोरखार आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बा बिटिआर सोरखारनि हेंथायै गोबां रायजो राजाफ्रा अजद दैखांगासिनो आरो बर' फरायसा आफादनि बागैबो गोबां अजद दैखांगासिनो। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' सानफ्रामबो नुगासिनो बेवहाय गोबां रायजो राजाफोरजों गोबां दोलोनि सुबुंफ्रानो बा राजनितिक पलिटिकेल्स माखासे हान्जाफ्राबो बे बासबारि ओनसोलाव जानाय जे पर्बतजरानि बासबारि ओनसोलाव जे जानाय जाथाय जे आदानि कम्पानिनो माखासे 3,000निबो बारा हाखौ टार्मिनेल पावर इन्डास्ट्रि बाहायनो थाखाय बेवहाय बिटिआर सोरखारा बा गोबां दालालिफ्रा फाननो नागिरदों होननानै नोंथांमोनाथ' गोबाङानो नुदों जानांगौ। थ' नोंथांमोना बयबो मिथिखादों बेवहाय गोबां पलिटिकेल्स लिडारफ्राबो थांनानै आन्दालन खालामहैदों आरो गोबां रायजो राजाफोरजों बेवहाय माखासे बाथ्राफ्रा दान्थे बिदान्थे गोबां जानायखौ नोंथांमोना नुदों। थ' एक्चुअलि बेफोर मानो थाखाय जानो मोनदों थ' ससे आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। बेवहाय माखासे पर्बतजरानि हाखौ आदानि कम्पानि फाननो नागिरनायनि सोमोन्दोआव थानाय माखासे बेवहाय एसामिस निउसाव बेखौ लिरनानै होदों जे ट्राइबेल संघनि माखासे दैदेनगिरि होननानै। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै गारिनिफ्राय बोख्लायनानै माखासे बर' आइजोफ्रा बा बर' बिमाफ्रा बै माखासे दालालिफोरखौ माबायदि बोथिंदों आरो माबायदि खालामदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। थारैनो नोंथांमोना नुबाय बेफोरखौ नुयोब्ला जों बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनो नङासै होनब्ला गोबाव समनिफ्रायनो जों बर' हारिया गुबुनजों नाख्रेबजानानै गुबुन हारिजों नाख्रेबजानानै दिनैसिमबो उदां अख्राङाव दिनैसिमबो गावनि गोसो बायदि सोलिनो हानाय गोहोखौ मोनजोबाखै। नाथाय मोनदोंब्लाबो आद्रा खिद्रा मोनदों। गोबां समनिफ्रायनो माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि बिर जोहोलावफोरा जेरै बड'फा जाय सार बिथांमोना दिनै रन्जन सार बिथांमोना गोबां आन्दालन खालामबाय जोंनि हाखौ रैखा खालामनोबा आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङै जाय हाखौ जोंनि नांगौ बा जोंनि मोन्थाय बेखौ मोननो लुबैनानै दिनैसिमबो आन्दालन खालामबोनानै दासिमबो रन्जन दैमारि सारमोना जोबथेसालियाव दङ। दा बेफोर दुखुआनो जोबाखै नाथाय गोदान माखासे जाथायफ्रा जोंनि बर' रायजोफोरनि गेजेराव सोमजिबाय थायो। थ' नैबे मेनलि एक्जेक्टलि बाथ्राखौ आं नैबेखौ बुंनो लुबैदों जे पर्बतजरायाव जे माखासे इन्डास्ट्रि टार्मिनेल पावर आदानि कम्पानिनि जे इलेक्ट्रिसियान माखासे इन्डास्ट्रि गायसननो नागिरदों। थ' जोंनि बिटिआरआव माखासे इन्डास्ट्रि बा कम्पानिफोर गायसननाया बे गाज्रि खोथा नङा। मानोना डेभेलप खालामनो थाखाय गावनि एरियाखौ डेभेलप खालामनो थाखाय बा गावनि ओनसोलखौ गावनि रायजोखौ डेभेलप खालामनो थाखाय माखासे इन्डास्ट्रिनिबो गोनां जायो माखासे कम्पानिनि गोनांथि जायो। नाथाय बाथ्राया बिसोरदि डेभेलपनि मुङाव बा इन्डास्ट्रि खालामनो थाखाय बा कम्पानि मोनसे बानायनो थाखाय बा रायजोखौ डेभेलप खालामनो बा
एरियाखौ ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि मुङाव मोनसे इन्डास्ट्रि गायसनोब्ला बबेबा मोनसे मुल्य गोनां हाखौ बा सोरनिबा व्यक्ति हाखौ बेखौ नस्थ' खालामनानै सोरनिबा गोसोखौ दुखु होनानै सोरनिबा रायजोनि हाखौ फाननानै इन्डास्ट्रि बाहायनायाव दा फारसेथिं मोजां फारसेथिं गाज्रि खालामनाया बे बिराद गेदेर गोरोन्थि आरो। इन्डास्ट्रिखौ नांगौ, नाथाय इन्डास्ट्रिनि मुङाव बबेबा मैलो गोनां हाखौ बेसेन गोनां हाखौ जुदि नस्थ' खालामनानै इन्डास्ट्रिखौ गायसनोब्ला बा इन्डास्ट्रिया बेसेबां गनायजाथाव बा बै इन्डास्ट्रियाव बेसेबां सुबुंफ्रा थावरिनो हागोन बा बेवहाय साख्रि मोननो हागोन बेफोरखौ नोजोर होआलासिनो जुदि मोजां हाखौ फाननानै इन्डास्ट्रि गायसननानै मोजांनिफ्राय जुदि जानखाराव थानाय गाज्रिखौ सोसनना लानायासो बे बिराद गेदेर गोरोन्थि आरो। दा दिनै रायजोफ्रा गोबाङानो दिनैसिमबो दावराव दावसि, दिनैसिमबो रायजोफोरनि गेजेराव माने खुद्रिसारनाया जोबाखै। नाथाय बे खुद्रिसारनायाव ओरैबायदि जालांनो हमदों, नैबेखौबो नोजोर होनांगोन दि जोंनि बर'फोरनि गेजेराव माबा मोनसे जुदि हेंथा बा माबा मोनसे खैफोद सोमजियोब्ला बेवहाय माखासे ओरैबायदि थोंजों थांनो नागिरो पलिटिकेल्स एंगोलै। नाथाय पलिटिकेल्स एंगोलै थाङोब्ला पलिटिकेल्स एंगोलै थांनानै माखासे रायजोफोरनि नाम लानानै दा पलिटिकेल्स एंगेलाव थांनानै रायजोफोरनि नाम लानानै बेवहाय आन्दलन खालामनाया बे बिराद गेदेर गोरोन्थि। मानोना हरखाबनि समाव हरखाब सानब्रबनाय माने ओरैबायदि गोरोन्थि जायो। दा बेफोरखौ जुदि रायजो राजाफ्रा गनायाखैब्ला, रायजो राजाफ्रा जुदि बे कम्पानि खालामनायखौ जुदि मोजां मोनाखैब्ला बिसोरखौ रायजो राजा नाङैनो गासैबो रायजोफ्रासो बेखौ खालामनो हायो। नाथाय बेखौ पलिटिकेल्स एंगोलै थांनानै गुबुन गुबुन राजनिति दोलोफोरा थांनानै बेवहाय बै जाय सोरखार सालायदों अपोजिसनफोरा जायफोरा सोरखाराव थानाय बे अपोजिसनफ्रा बेयाव थांनानै खाबु लाहैनाय बा बेवहाय चान्स लाहैनानै बैसोरखौ माबायदि बोख्लायनो हागोन बिनि माखासे टारगेट लानानै जुदि बेयाव नंखायखौनो आन्दलन खालामहैफायोब्ला हले बे पलिटिकेल एंगेलाव थांनाय जागोन, बे माने साक्सेस जाया आरो। दा बेखायनो जुदि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि कम्पानि इन्डास्ट्रि जा बानायगोनखौ जुदि मोजां मोनाखैब्ला अनलि फर दा रायजोफ्रासो बेखौ माने सलुसन खालामनांगौ, रायजोफ्रानो खौसे जानांगौ। जों बयबो आरो माखासे हारि माहारिफोर दङ जायफोरा पलिटिकेल्स माखासे सोमोन्दो गैयै, बैफोर हारि माहारि जाय आफादफ्रा ज' जानानै बेखौ हमथानांगौ। नाथाय पलिटिकेल्स एंगोलै जा बेवहाय रायजोफोरजों थाफानानै माखासे अपोजिसन पार्टिया बै जाय सोरखाराव थानाय बेखौ खोलैनो नागिरनाय बिनि चान्स लानाया हले बे गेदेर गोरोन्थि आरो। दा मेनलि दा बेफोरबायदिसो नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेवहाय जे पर्बत जरायाव जानाय जाथाय बेथ' गोबां दुखु गोनां। जोंनि थानांगौ हाखौ बा जोंनि बेसेन गोसा हाखौ जुदि आदानि कम्पानिनो हरनायाथ' बे बिराद गिदिर गोरोन्थिखा। बेखौ माने रायजोफ्रानो जुदि मोजां मोनाखैब्ला, रायजोफ्रानो जुदि गनायखायाब्ला बेवहाय रायजोफ्रा आदानि कम्पानिनि जे टार्मिनेल पावार इन्डास्ट्रि बा माखासे इलेक्ट्रिसियान कम्पानि बेखौ जुदि मोजां मोनाखैब्ला, गनायजाथाव नुवाखैब्ला बेखौ जबरदस्ति लाबोनानै बेयाव माने सोरनिबा गोसोखौ दुखु होहोनानै रायजोफोरनि गोसोखौ दुखु होनानै बेयाव जबरदस्ति कम्पानि बानायनाया बे सोरखारनि थाखाय बे बिराद गिदिर गोरोन्थि। सोरखारनि बे मोनथाय नङा, बे सोरखारनि पावार नङा। दा रायजो राजाफ्रासो गोहो दं बेवहाय। दा बबेयाव मोजां बबेयाव गाज्रि बेखौ रायजोफोरजों सावरायनांगौ। दा मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङाबो बुंदों बेवहाय दाबनै दाबथामल' गामि। दा इउजि ब्रह्म सार बिथांमोनाबो आसाम केबिनेट मिनिस्टार बिथांमोनाबो बुंदों बेयाव दाबनै दाबथामल' गामि होनदों। नाथाय बे दाबनै दाबथामल' गामियानोथ' जेब्ला इलेक्सन जागोन, जेब्ला भट बिनो थांगोन, बे दाबनै दाबथाम गामियानो बिराद मैलु जागोन इलेक्सन समाव बा पलिटिशियान लिडारफोरनि थाखाय। इलेक्सनाव मा बाथ्रा बुङो मिथिगौ ना? मोनसे भटानो नोंनि सासे भटानो जोंखौ देरहाहोनो हागोन बा सासे भटानो जोंखौ फेजेननो हागोन। दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै थाङो। नाथाय बेयाव दाबनै दाबथाम गामि होननाया बे बिराद गिदिर दुखु गोनां बाथ्रा आरो। बे दाबनै दाबथाम गामियावनो गोबाङैनो थागोनब्लाबो 600-700 जनसो भटार्स थागोन। अब्ला बेसांखिनि भटार्सआ जुदि माइनास जायोब्ला नोंनो सानदो नों बेसेबां डाउनाव खोलैना लाखो गावखौनो। दा बेफोरबायदि माने बेसेबां लाजिथावना, बेफोरबायदि दाबनै दाबथाम होननानै बुंनाङा।
जे सोरखाराव थानाय मानसिया बेफोरबायदि माखासे दाबनै दाबथाम गामियानो जा जे गंसे गामियानो जा बे मोनसे रायजो 10 घर जोंब्लाबो बे मोनसे रायजो बे 10 घरनि भटखौ लानोथ' नोङो गोबां खस्थ' खालामनांगोन बे सासे भटनि थाखायनो नोङो जेनोब्ला सासे भटनि थाखायनो जुदि नोङो देरहायोब्ला अब्ला बे दाबनै दाबथाम गामिखौ बेफोरबायदि लाबोनाया बे बिराद गिदिर गोरोन्थि। दा बे बाथ्राया गोबां साननो गोनां गोबां सावरायनो गोनां जाबाय आरो दा फारनैथिंबो बिथिंथिं गोबां नायनो गोनां जाबाय जे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव जे जानाय जाथाया दा फारसेथिं पलिटिकेल्स एंगेलै थांनानै माखासे अपोजिशन पार्टिया सोरखाराव थानाय जे माखासे पार्टिखौ बैयाव थांनानै आन्दोलन खालामफ्लानानै खाबु लानानै चान्स लानानै बोख्लायनायनि माखासे खायदा आरो फारसेथिं मा जादों बिटिआर सोरखारा गोबां माने रायजोफोरखौ दुखु होदों बा बेयाव दाबसे दाबनै गामि बेयाव सासे सानैल' रायजो होननानै बुंदों नाथाय बेयाव गासैबो रायजोफ्रा ओंखारदों दाबसे दाबनै दाबथाम गामिब्लाबो बे रायजोआनो बैसोरनिफ्राय भट मोननानै नोंथांमोनाबो सोरखार दानो हादों दा बेखौबो सिन्था खालामनांगौ दा मोननैथिंबो एसे साननांगौ दा बेखायनो रायजोफ्रा लुबैदों जे बेफोरबायदि माखासे थासारिया जानाङा बा इन्डास्ट्रि बानायब्लाबो कम्पानि बानायब्लाबो रायजो राजाफोरजों गनायजानाय बा रायजो राजाफ्रा जेखौ मोजां मोनगोन बेखौसो बानायनांगौ जोंनि सोरखारा डेभेलपमेन्टनि थाखाय नाथाय डेभेलपमेन्टनि थाखाय खैफोद गोनां जिरादफोरखौ लाबोनाया बे मोजां नङा आरो दा बेफोरबायदि गोबां कुइसन जागासिनो आरो बेवहाय जे कम्पानि गायसननो नागिरदों आदानि गौतम आदानि जाय बिथाङा एसियानि टप सासे धोनि सुबुं गौतम आदानिया दा बेहा गोबां इन्डास्ट्रिफोर दङ गासै गोबां इन्डास्ट्रि दङ 20-30तासो बेहा इन्डास्ट्रि दङ इलेक्ट्रिसियाननिफ्राय गोबां बिदि टार्मिनेल पावार गोबां माने माखासे बिथिं सेटेलाइट सार्भारनिफ्राय गोबां इन्डास्ट्रिफोर दङ दा माखासे कम्पानिफ्रानो बिथांमोना सालायो दा बेवहाय इलेक्ट्रिसियान जे कम्पानि जागोन बा इन्डास्ट्रि जागोन टार्मिनेल पावार प्रजेक्ट बेवहाय जों साधारन सुबुङा खामानि मावनो मोनगोन ना मोना दा बेखौबो एसे साननो गोनां दा जुदि माबा मोनसे इन्डास्ट्रि माबा मोनसे दिहुननाय उद्योग दा बेफोरबायदियाव गोबां लेबारफोर जमा जानानै बा हाबसननानै खामानि मावनानै थानो हायो नाथाय जेतिया टार्मिनेल पावार प्रजेक्ट बेवहाय गोबां साख्रि टाइपआवसो मावनो गोनां जागोन बेवहाय मा होनो एडुकेसननि गोनां जागोन सोलोंथाइनि गोनां जानो हागौ दा बेवहाय नर्मेल सुबुंफ्रा खामानि जानाय नङा नर्मेल सुबुंफोरनि बा जेबो मुलाम्फा जानाय नङा दा बेफोरबायदि आरो बेसेबां सुबुंनो साख्रि होनो हागोन बे जे कम्पानि मोनसेयाव बे इलेक्ट्रिसियान जे टार्मिनेल पावार प्रजेक्टआव बेबो माने साननो गोनां दा बेखौ गोबांफ्रा माने दुखु मोनदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनदों आरो गोबां हारि माहारि आफादफ्राबो दुखु मोनदों आरो दा बे बाथ्राखौ बिटिआर सोरखाराबो सावरायनायनि गेजेरजों बा बेखौ मोजां थासारिया बबे जागोन सलुसन खालामनानैसो बेखौ बे बहायनायनि जे टार्मिनेल पावार प्रजेक्ट बेखौ गायसननायनि राहाखौ लानांगौ आरो नाथाय थोंजोङै जबरदस्ति पुलिस मिलिटारि लाबोनानै रायजो राजाफोरखौ लावथि सिबलायनानै बेफोरबायदि जुदि जबरदस्ति डेभेलपमेन्टनि नामाव जुदि इन्डास्ट्रि बानायनो नागिरनाया बे बिराद गिदिर गोरोन्थि सोरखारनि थाखाय थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखायो दिनै गाबोन बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो पर्बतजरा जे बासबारि ओनसोलाव जानाय बिनि सोमोन्दैआव नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ आरो गोबाङानो बुजिखागौ दा बिनि सायाव नोंथांमोना आं नैबे ससे आपडेटखौ शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।